दाबो सारिक जरातै बबाहाय कक्तमारक काहाम रक्तम जोंथ' पजिटिभ मिनिं वान सुगै दाबो जुदि नायसिगै दङ नेगेटिभ बुङोबा जों टंनायनि फाइजाक पजिटिभ बुङो जों टंनायनि फाइजाक जे फाइनाल डिसिजन इन रिटेन जों माय आसा गुबाग्रानि जेस्टेन फैनो जों जखन दङ आरो মই तिनि दफानि जत बरराव बिनि नक होक निलायै जतन मा फानाखौ पुरा बुइचो नाना दादा जतन फैबिका आमगै दाबो जुदि कोनो फाइनाल फैयाजाक जों तिनियाव डिसिजन टंजाक गुबाग्रा फायै मांखा इन रिटेन बसाबा परिसि जों प्रब्लेम जों पुरा जतन खाथानि फाइजाक आइथाक जरा जों कैसा तिनि जे चबानि और रिजल्ट में अच्छा तुम तो यही जो तुम फाइजाक तुम दावो टंगाई दावो जों जो 2,500 भर टंगाई बैसा ताम सानाय नों हमबाय मीडिया पासनो गरम लोकफ्रानो मीडिया पासनो गरम लोकफ्रानि किनो हाथाय बाजाराव सिकिउरिटि बाजाराव बिदिनो जों बुखाय तामनाय गारि गुरा जों खस्थ'आव गावखौनो जों खालायगासिनो जबाबा कारन गाय जों नुगो सिनि बुबाग्रा सिजा जागा जायानि आखाय दिनै सिनबागै जबा खाय दंगा नुगाय जोंहा बर' मोतां दंमायनाय किनो आसुङाबोनो आबोनो जों सानाबो जोङो बर' नायदे जों थानाय बसर किसु बसर कायसे कायने बर' थुनो खाना दिनै थुङि थुनि गासङाबो तुलन साइबानो सिनते बासार किन्तु आबो दिनै जहन दिनै पान्डा तेंगै सिनि बुबाग्रा किता खसवा हलो सिनि गभर्नमेन्ट इन्डिया सिनि बुबाग्रानो फुनखाया फुनखायमा पुना सिनि बुबाग्रा थांफैया ठीक जों थांफैबानो सिनि बुबाग्रा सुनो जेसय पनो साव यासा सुंगर दंनाय आरो रिटेलाव जेसुरो रुय सुनो रिखाय दंनाय এবং बुबाग्राव साइकेल थांगो जे आं अफ खेला थामनि अफ खेलाखौनो फाइनाय हाय जोंलाय बालबाक्सखौ पजिटिभ नागाय जों बाक्सा सेलिब्रेट खालाय नै आं गयनाय सिनि जतो जों किने अरा नासिला जों सिनि बुबाग्रा खाजानि वारियास रंनो